ट्रेडिशनल लोगोफोर मोनसे जोबोद दुखुनांथाव खौरां जोंनि बर'निनो सासे जोबोद मोजां इउटुबार लोगोफोर बिथांनि चेनेलनि मुङा एक्सट्रा इउटुबार नाथाय जोबोद दुखुनांथाव बिथांनि बुरजा साबस्क्राइबार थाखानाय चेनेलानो डिलीट जानानै होबाय लोगोफोर दा अन्नानै नोंथांमोनाबो बिथांखौ सापर्ट खालामना होफिनदो एक्सट्रा इउटुबारखौ अन्नानै जाय नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै होदो आरोथ' मोनसे समाव जोंखौबो गोबां हेल्प खालामदों बिथां एक्सट्रा इउटुबारा औ आरो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय आरो जोंबो जेब्लायबो सापर्ट खालामबाय थागोन जेखियानो जाया मानो आफा होननानैथ' गाबज्रिनो हायोना नों मेहेर नों आंनो खोन्थानो दरखार गैया बेवहाय आं आंनि बिफाजोंसो रायलायनो फैदों मानो फैदों नोङो बेखौथ' मिन्थिखाबायानो दे आङो आंथ' आंनि बिमा जानो दासान नोङो दे जागोन दे नोमफाया सिङावनो दङ र' न' सिङावलाय दसे जिरायफैथ'वा मानोलाय बिदि बाहेरायाव गसंबाय थानांगौ जाखो आंनि गोसो आंनि मर्जि आंखौ बाथाय जेबो होननांखाया नोङो मेहेरा रावनिबो खोथा खोनासंग्रा नङा गथ'आनोथ' मा जालांनो हमखो होमबा बियो बिमाफोरालाय एसे रायगोना राया जाखोसै इमान सानफायबा बदतामिज जालांसिनबाय गथ'आनो ओइ बिफा मेहेर आबा नों ओइ आफा फैसा नांगौलै आंनो माथो ओमफ्रायलाय मैयासो लांदोंमोनथ' बेखौ मानो बुङा नोङो आंनोखाय हरनो बादों नोङो आंनोल'सो हरनो बायो नोङो जुरि बिबाबा हरो हा नोंनोबोथ' बहा मेहेर माथो मैयासो हरदोंमोन लायो नोंथ' एकदम सिरि थाखा जोंनि बिफा फिसानि गेजेराव हाबनो हालै नोङो जेबो मिथिया आङो 10,000 नांगौ आंनो माथो खालामजोबो ओमफ्राय नों फैसा लांना बाद दे खोन्थानो दरखार साना आङो हरदो सोरां हरदो नङाबा मिन्थिखाया होमबा नोङो दावरावखौनो खालामबाय थागोन बियो मोनलाङागौमानि दे हरस्रादो बेखौनो गाव मा खालामहैयो हरग्रोदो बेखौल' आबा सना नोंखौबो अनखायोब्रा आङो ओमफ्राय माथो एथ' बाहायो नोंलाय है आंखौ जेबो लेक्सार होनाङा नोङो ओइ बिफा गथ'फोरनि नांगौखौ होनाया नोंनि खामानिखा नङाबालाय मानिथो बिफा जाथारदों नोंलाय बेयाव गथ'नि जेबो दाय गैया सोरां बेफोरखौथ' आरो बिमा बिफायासो नायनांगौमोन ना गथ'आनो मा जालांनो हमखो बेलाय नंनाय नङिनि खालि माबा माबि बिनायल' आरोना होआ नङा होयोबो माथो ओमफ्राय फैसाखौनोथ' मायाव बाहायजोबो बेलाय हाबा बेफोरबायदि लांबाय थायोब्लालाय भिखारिसो जालांगोन माथो गथ'आनोथ' आरो अनबाबो अनजायाना आरो हराबाबो अना जायो जोंजों थाफायोब्लाबो बिदिद्राय जानाय नङामोन ना दाबा आरो मा बुंबावनो मेहेर आब' नोंबो आरो सुरु दाजासिलाय ओमफ्राय नोंलाय मानोथो बिदि जालांखो दादिजोंबो मोजांखौनो रायलाया नोङो मानो रायलायनांलाय बेजोंलाय बे न'आव खालि नोंजोंल' रायलायो आङो बाखि रावजों रायलायनो मोजां मोना आङो आरो मा बेफोरो आं लादों नोंलाय बेफोरखौलाय जेबो नङालै बेफोरो सिस्टार आंथ' आं हले बेफोरखौ लायाबा मोजांखौनो मोना ना एसे सोलायनो नाजादों ना मेहेर दादिया एसेबां अनो दे बाद दे बिनि अननाय आंखौ अना बियो खालि सानसोरां आरो जुरिखौल' अनो थाथ'दोलै थांसै आङो मा जालांस्राखोबा बियो एलिशा मामे औ आफा माथो खालामबाय थाखो बावलाय आफा मेहेरा दासो फैदोंमोन ओमफ्राय थांबाय ओमफ्रायथ' हाबनायालाय हाबखाया बियो
बेनालाय बिदिनोखासैना औ ओमफ्राय दादिया इमान अनो ओमफ्राय बुजिनो नागिराना बियो दालाय आरो जोंलाय माथो होनबावनो मामे मालाय बिमायानो बेबायदि फेदेरबायबा दे दोनथ' बेफोरखौ नांजानाङा ओमफ्रायथ' फाक्का दादिनाव फैसासो लांफैलायबाय बियो बेनो जाखागोन आरो माथो खामानि दंबावो बेनालाय जेफा आंनो लेखा गांनै नांगौमोन नों लाबोनो ना आं बायहैनो नामखौल' बुंबानो जाबाय लाबोना होफैगोन आं दे होमबालाय आदा सानसोराङाबा माला फैयो आदाया फैबोलासो मोजांसिन मोनबावसिगोन आङो आरोथ' दुर्गा फुजा लक्ष्मी फुजासिमहालागै आदाया सफैखागोन बियो ओमफ्रायथ' बांसिन इन्ट्रेस्ट नांगोन आदा फैबोलासो मा होनखो बिहामजो औ आयै मेहेरा मैयाबो फैसा लांबाय ओमफ्राय आरो दिनै फैबावबाय हाबा बे फिसौ सासेखौबो हाथारलासो आङो मानिथो फैसा नांगौ जायोनो बेनोलाय दाथ' बोरै मोनथिबावनो आयै बिफानिफ्राय फैसा लाङो आरो बाहायहैयो मायाव बाहायो गावसो मोनथिसिगौ आरो दिनैबो 10,000 मानि लांबाय बियो हाब नोंसोरबो मालाय मानथो बिबान हरनांगौ जाखोसै अबाव आयै हराबा दावराव खालामनायखौ नुवा नोङो बिमाया जेरै बेबायदिनो गथ'आबो जानो हमबायसो हा गथ'खौ लानानै माथो फोरोंखोसै बेलाय हा आखलानो दङ ना मायो आंजोंबो उल्थासो नांलायफिननो नागिरो गथ'आनो बिमानि आखायावनो देरबोनाय बिदियानोथ' जाखासिगोन अब्लाबो आरोहाय बिदि बिबान हरनाङा हाब एसेसो नांथारगौबालाय हरजायो हाब बेबा मायाव बाहायहैयो बेनोथ' जाहैबाय आयै आंहाथ' जेबो प्रब्लेम गैयामोन आयै नाथाय फैसाफोरखौनो नांगौनि बारा बिनानै लांबाय थायो जे र' फैबावबाय एबार बुंगोन आङो मानियाहाय आयै बियो अबावलाय नोंनि खोथाखौबो मानिनो बेलाय हा इसेबां अनो लायो अना नङा हा फरायनायफोराव मोजां गोसो होगोन मा खालामो गावसो मोनथिसिगौ फैथोंसैल' र' आरो बुंगोन आङो एबार दे आयै बुजायनो हायोबा बुजायबानो जाबाय एसे आंनि गथ'आ बिदि जानांगौमोन ना नायै अंनाय नङिनि बेफोरबायदि बिना लांबाय थायोमोनब्ला खागौमोन आङो दामसिजोबखागौसोमोन आरोथ' आंनि आबासाना बेफोरबायदि जानांगौमोनबा आलथुक फाल्थुक जानांगौमोनबा गवामोन बेबो आंजों मोजांबासो मोजांहाय आयै मिन्थिबायना उन्दैखौबाबो आंना एसेबां मानि अनबाबो खर' गिदिर जाहोआहाय गथ'आ जुदि गाज्रि लामायाव आगान होयोब्ला बेखौ दबथायनानै दोनखानांगौ आयै बेखौथ' आरो बिमा बिफाफ्रासो नायखानांगौ नङा होनबा नंमारगौ बिहामजो दा हनै बिमायानो उन्दैनिफ्रायनो जेबो बुङासैबालाय एफाजोंबो मालाय बहाथो मोजां रायलायो उल्थासो आंनि गथ'सो जानांगौमोनहाय आयै बांद्राय अनबाबो बेफोरबायदि खालामो हाबाब आबौ मेहेर हामानोथो बेफोरबायदि जालांखो होमबा नोङो आरोथ' मेट्रिकखौ मोजाङै होबानो जायोमोन आयै औहाय हाब मेट्रिकसो फेल जानानै थागारबाय मा जायो जालांथोंसै आरो मादै मा जाखो लिसा सना आदा सानखौ गोसोखांदोंना नोङो औ सना नों दा सानखौनो गोसोखांदों आङो ओमफ्राय मादै आंबो बिराद गोसोखाङो आदा सानखौ न'आव थाब लेंहरदोंना फैगोन दे आरो सिन्था जानो नाङा दाथ' नै फुजा बोथोरबो सफैलायगौ नोंनियाबो मोनफैलायसिगोन फुजा बोथोरसिमहालागै बेसेबांबा गोबावानो जाबाय आंनि आबासाना न'निफ्राय गोजानाव थानाया अब्लाबो दे जेबो नंला गावनिनो मोजांनि थाखायनो दोनहरदों दा आङो नङाब्लाथ' नों मिन्थिखाया होमबा रानि न'आव बेसे दावराव दावसियानो सोलिबाय थायो माथो बुंबावनो आरो माया मादैनि थाखायनो दावरावानो जोबखाया बेफोरलाय गोदोनिफ्रायनो सोलिबाय थाखानायसो दा जेबो मोनला दे आङो ओमफ्राय नोंबो बेफोरबायदियाव गोसो होनाङा दे जागोन दे मादै ओमफ्रायथ' दादियाबो जोंजोंसो दंखासै औ सना नोमथायालाय जोंजों दङ आरोथ' आंबोथ' हगार हरनो मानो ने दाथ' आरो जोङो बेसेबांबा हेपियै दङ बेखायनो मायानि जेबो सायाखौनो फैनो बायो आङो
अब्लाबो नै आरो मेहेरा जेबो नङा बेबो फैनाया आं जेबो मोनखाया गाज्रिबो मोना नाथाय गथ'आ एकदम बदतमिज जालांथारबाय बारानिफ्राय बारानो औलै मादै आंनि बिदि जास्राखोबा रायलायनायाबो नोंजोंल' मोजां रायलायखायो बियो ना बिफाजोंनो मोजां रायलायो ना आंखौथ' बादखौनो दोन नोंलाय आरो बिसिनि दुश्मनसो जाखासिगोन नङा नङा मादै नों मानो बिसिनि दुश्मन जानो बिसोरसो नोंनि जिउआव दुश्मन दा आरो दादियाबो खालि नोंसोरखौनो बांसिन अनखायो नों मिन्थिखायोना जोंनि दादिखौ आबासान फैब्लाबो जेबो बेफोरबायदि दावराव दावसि दाजाथों दे आरो मेहेरखौ लोगो मोनाबानो जाबाय आबासाना बेयावनो आइसक्रिम जालांसै खोमा लिना दसे एंगेरा थिदे दे आरो आमसि दिनैसो थाङाबाबा आंथ' थांखागोन हले नों लायना फैदो ना नङाबा आंखौसो बाव नामा आरे जोंबो थांगोन रा होमबालाय लायना फैनि आङो सान थुदो लेट जाबायमोन ना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौबो बेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर आरो मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय जोंखौबो दे अब्ला लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट भिडिअआव बाय बाय